खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि बिटिआर निउसआव फिन बरायबाय आरो जायफोर आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालामदो। आंनि फेसबुक लिंकखौ डिसक्रिप्शनाव आरो कमिउनिटि टेबआव होनानै होबाय। अन्नानै बयबो सापर्ट खालायदो, लाइक, कमेन्ट खालायहैदो। डिसक्रिप्शनाव थांनानै आरो कमिउनिटि टेबआवबो होनानै होबाय। बयबो लाइक, कमेन्ट, शेयार खालायनानै होदो। पिअ फार्स्ट डिभिजन जानाय 60% मोननाय फरायसुलिफोरनो स्कुटि राननाया सोलिगासिनो दङ, जोबथ'वाखै दाबो। दृष्टिगयासै सोलिगासिनो दङ। बर'नि मुंदांखा फुटबल गेलेग्रा हलिचरन नार्जारिया आइएसएल जोलुर बादायलायनायाव बिथाङा मैया हायद्राबाद पिसिनि जानानै फाइनेल पिसिनि गेलेनायाव हायद्राबाद पिसिनि जानानै 2 गलाव सोनानै देरहानो हायो आरो फाइनेल पिसिआ 1 गलाव सोनानै जेनो। बर'नि गेजेराव जोलुर बादायलायनायाव हलिचरन नार्जारिया 2 गल सोनानै देरहानो हायो। प्रमद बर'आ बुंदों जे फैगौ सप्तासेनि गेजेराव 17 बोसोराव माखासे जाख्ल'नाय, माखासे ओरैनो गाइड खालामनायफोरखौ नायबिजिरगोन होननानै बुंदों आरो जायखि एमएलए, चिफआनो जायाथों मानो बेफोरखौ गोख्रों एक्सन लागोन होननानै बुंदों। आरो फैगौ दान मोनसेनि गेजेरावनो अनलाइन डिजिटेल खालायगोन, गासैखौबो इन्टारनेटजों कानेक्सन खालायगोन होननानै बुंदों। माखासे खामानिफोरखौ मावजादोंना मावजायाखै बेफोरनि फाइलफोरखौ दासिमबो मोननाय जायाखै, बेखायनो डिजिटेल खालायोबा माखासेफोरखौ खामानिफोरनि लिस्टफोरखौ मोनगोन होननानै बुंदों। नागालेन्ड एक्सप्रेस ट्रेनखौ थाबैनो खारहोनो थाखाय रेलवे बिफानखौ खावलायदों। बेखौ जेबो हाबाफारि लायाबा डिमापुर नागा स्टुडेन्ट इउनियनआ डिमापुर रेलवे स्टेशनाव थांनानै लामाखौ होथेगोन होननानै बुंदों आरो बेनि सायाव रायज्लायगासिनो दं होननानै बुंदों। आबादारिफोरा थाद'नाय गैयाजासे सोमावसारगासिनो दङ। बिथांमोना मोनथाम सुक्तिनि सायाव जेबो एक्सन लायाबा सोमावसारनायखौ दोनथ'नाय नङा होननानै मिथिनो मोननाय जादों आरो मैया 3 आबादारिनि जिउ खहा जाबावबाय। ओमफ्राय गासै दाख्लैनिफ्राय सोमावसारजेननायनिफ्राय गासै 50 सुबुं जिउ खहा जादों होननानै फोरमायथिनानै होदों।